आसामनि थाखाय दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे माखासे बोसोर सिगांनिफ्राय असमिया गामसा बेनि जिआइ टेगिंनि थाखाय एप्लाइ खालामनाय जादोंमोन, नाथाय बहुद बोसोर थांनाय उनावहायबो बेखौ मोननाय जायाखैमोन रिकगनिसनखौ। दा रेजिस्ट्रार अफ जिअग्राफिकेल इन्डिकेसन होननाय मोनसे डिपार्टमेन्ट थायो, संस्था थायो, चेन्नाइयाव बिनि हेडकुवार्टार, भारत सरकारनि सिङावनो। बिथांमोननि बिथिंनिफ्राय नै दाखालिनि 13 थारिख डिसेम्बर खालि मोनसे लेटार फैदों जे असमिया गामसाखौ जिआइ टेगिं होनाय जासिगोन, जिआइ रेजिस्ट्रेसन। बेनि मिनिङा जाबाय मा, बेखौ जि अरिजिन बिनि आइडेन्टिटिया आसामानो जाबाय, दस्रायाव जानो हाया। जुदिअ बेखौ बहाबा प्रडाक्सन खालामोबाबो रावबो क्लेम खालामनो हानाय नङा जे बियो जोंनि होननानै। बे क्लेम खालामनायनि अधिकारा आसाम आरो असमिया मानसिफोरनि आखायाव फैबाय। बेनि गेजेरजों दा मुलुगनि जेरावखि थाङा बियो, बा दखानाव था एबा सोरनिबा न'आव था, बे असमिया गामसा होननानै परिसय मोनगोन। आर'नाइनि थाखायबो एप्लाइ खालामदों, दाबो बे प्रसेसा जोबाखै। आरो बिटिसिनिफ्राय ब्रावपेटआ बेखौ हयथ'बा खालामदों होननानै आं मिथिदों। आरो जोंनि हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टनिफ्रायबो बेखौ मोनहोनांगौनि थाखाय प्रसेसफोरखौ जोंबो नाजाबाय थादों, बबे बबे लेभेलाव जों हेल्प खालामनांगौ। दा जोङो हेन्डलुम टेक्सटाइल बिफाङाव मोनसे बिभागाव मोनसे थांखि लादोंमोन मा, दाग्रा लुग्रा आइजोफोरनिफ्राय आर'नाइ गामसा बिदिनो बिभिन्न हारिफोरनि गोदोनायाव लाग्रा जि जोमफोरखौ जों बायगोन आसाम सरकारा। बिनि थाखाय जोंनो 100 कौटि थाखा होदों हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टनो। दा जोङो 76 कौटि मोननानै दङ, आरो बिनिनो 68 कौटि थाखाजों गामसा बायगोन, बाखिया गुबुन गुबुन खरस दङ। बिनि थाखाय जों दाखालि मोनसे पर्टेल, स्वनिर्भर नारि मोनसे पर्टेल लन्च खालामदोंमोन। आरो बेवहाय माखासे इन्डिभिजुवेल जे उइभार्स, बियो माने उइभिं सेन्टारखौ लानाय जानाय नङा, बा ज' ज'यै दानायखौ जों रेजिस्टार खालामथ'वाखै। इन्डिभिजुवेलि हारसिं हारसिं दाग्राफोरनि नामखौ जों रेजिस्टार खालामदों। फ्राय 4,80,000निबो बारा, 5 लाखसो उइभार्सफ्रा रेजिस्टार जादों। आरो बिटिसि ओनसोलावबो मोनब्रैबो जिल्लायाव बांद्राय गाज्रिथार नङा, माने मोजां रोखोमैनो रेजिस्टार जादों बाहायबो मोनब्रै मोनबा जिल्लायाव। आरो जों बाक्सा जिल्लायाव हाइस्ट जादों बिटिआर ओनसोलाव, बेनि उनावहाय गुबुन गुबुन जिल्लायाव एसे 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 खम, बबेबा 17,000 बबेबा 18,000। दा गासैनिफ्रायबो जोङो गामसा आर'नाइखौ बायगोन आरो मोनसे दाम फिक्स खालामखाबाय। आरो जेब्लानोखि बिसिनि गामसा आर'नाइफोरखौ जोङो एक्सेप्ट खालामो आरो बेखौ बायनाय जायो, अब्लानो लोगो लोगो बै बेक्तिनि बेंक एकाउन्टआव डिबिटि जुगै फैसाया थ्रोब हाबहैगोन, फैसा मोननायाव जेबो आंखाल जानाय नङा। बिदिजों जोङो दाग्रा लुग्राफोरखौ थुलुंगा होनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेनि अनगायैबो स्किल डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै डिजाइनिंनिफ्राय लानानै दा जोङो खुन्दुंनि भान्दार बिटिसि ओनसोलावबो खुलिनो थांगासिनो दङ। आगोलाव बिटिसि ओनसोलाव खुन्दुंनि भान्दार गैयामोन, यार्न बेंक जेखौ होनो, आरो खालि बिजनियाव मोनसे दंमोन आरो गरेस्वरथिं बबेबा मोनसेयाव दंमोन, आरो मानोबा लानाय जायाखैमोन। खिन्थु दा बेहाय जोङो, आङो मिनिस्ट्रियाव फैनायनि उनावहाय थांखि लादों जे बिटिसि ओनसोलावबो यार्न बेंक खुलिनांगौ। दा यार्न बेंकखौ मोनफ्रोमबो जिल्लायाव खुलिनो थाखाय प्रप'जाल जों होनानै दं, फाइनान्सियेल एप्रुभेल नांगौ। दा हेन्डलुम टेक्सटाइला जाहैबाय जोंनि गामियारि रांखान्थिखौ जौगानायनि गुदि मोनसे रोदा, आरो बेखौ जों जौगाहोनो थाखाय गोबां आसनि लानांगौ। दा बिटिसिआबो मोनसे एरि मिसन लादों। बे हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टआ डाइरेक्ट स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेबो मावाब्लाबो बेवहाय जेनेबा बे गभर्नमेन्ट अफ इण्डियानिफ्राय फैसा फैगोन, आरो गभर्नमेन्ट अफ इण्डियानिफ्राय फैसा फैयोबा जोंनि डिपार्टमेन्टनिफ्रायबो डिपार्टमेन्टेलि माखासे बिबान दङ मावनांगौ। ओंखायनो बे बिथिङाव जोङो गोबां खामानि मावनो थाखाय हाबाफारि लादों, माखासे प्रजेक्टफोरबो बानायनो हाबाफारि लादों। बे समाव नैबे गामसाया दिनै मोनसे गनायथि मोनजेननाय जाबाय, जिआइ रेजिस्ट्रेसन मोनजेननाय जाबाय। लासैनो हयथ'बा आर'नाइयाबो मोनलांगोन, मोनसे मिजिं थिदों, जों नाजाबाय थादों। आरो बेबायदि जायोबा दानाय लुनाय फोथाराव जोङो बेखौ दाग्रा लुग्राफोरखौ माने मदद होनायजोंनो जोंनि जि बस्त्र शिल्प होनो, जे मोनसे दानाय लुनाय जि मोनसे कालसार ट्रेडिसन, बेखौ जों रैखा खालामनो हागोन। सार, नैबे समाव गोबां लाइमोनफोरा जिहेथु गावनो न'आव खुलिनानै उइभिं खुलिनानै दा जि दानाय माबा हाबाफारियाव नांथाबना दंबाय थायो, बिसोरखौ सार फैबाय थानाय समाव सरखारनिफ्राय माबा मोनसे हेफाजाब? दा बियो दा इन्डिभिजुवेल लेभेलाव जों दा जोंहा दा माने गभर्नमेन्ट हिसाबै डाइरेक्ट ग्रेन्ट इन एइड सिस्टेमफ्रा खुब खम। जोङो मा खालामो, सोरबा जुदि ट्रेनिंआव पास खालामो, सार्टिफिकेट हल्डार जायो, बिसोरनो वर्किं एमाउन्ट जों होयो, 5000 थाखा होयोमोन आरो थाथसाल होयोमोन। बेनिफ्राय बेनि उनावहाय मोनसे जायो मा, जोङो एक्सप' खुलिना होयो, एक्सप' बानायो बा ट्रेड फेयार बानायो। बेवहाय बिसोरखौ गाव गावनि दानाय लुनायखौ फाननो थाखाय खाबु होनाय जायो। थ' बे हेन्दलुम टेक्सटाइला आनअर्गेनाइज सेक्टर आरो बिनि बिजनेसखौ जों डिपार्टमेन्टआ मावा, नाथाय जों मदद होयो। नाथाय देग्लायनिफ्राय जोङो खालि माने इन्डिभिजुवेलनोल' नङालासिनो एन्टारप्रेनियार्स लेभेलावबो साफ्रोमबो मानसिफोरखौ बेक्ति खोन्दोआव रां रुफाजों मदद होनाया असम्भब जाया। बे मोनसे इन्डिभिजुवेल मोनसे बिजनेस होननानै हमनानै ला, जों गावनो गाव राइज खालामनांगौ। नाथाय गभर्नमेन्टआ बेखौ मोनसे फेसिलिटिसो होगोन। आरो दा जों एन्टारप्रेनियार्सफोरनोबो ओंखायनो जायफोरनाखि ग्रुप जानानै एन्टारप्रेनियारशिप दादों, बिसोरनोबो जोङो मदद होनायनि मोनसे प्लेनिंआव थांगासिनो दङ। जायफ्रा मोजां खामानि मावो, सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपआ, सोरबा उइभिं सेन्टारा, सोरबा सेल्फ हेल्प ग्रुप सेन्टार बा एन्टारप्रेनियार्स ग्रुपफ्रा गिदिर गिदिर उइभिं बानायनानै जों बिसोरनोबो इनसेन्टिभ्स होनायनि मोनसे लामा लागासिनो दं। फारसेथिं काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्राय दा इन्डिभिजुवेल लेभेलावबो एफा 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 मदद होनानै बयखौबो थुलुंगा होनायनि मोनसे पलिसिखौ लाबाय थानायखौ नुनो मोन्दों। मोनसे खोथाया मा, जों आसामाव थानाय गासिबो एरियानि थाखा फैसाया मोनसे हेडनिफ्रायनो फैयो, नामासो काउन्सिल जायो, खिन्थु बेयो स्टेट बाजेटनिफ्रायनो फैयो फैसाफोरा। दा ओंखायनो जों बेखौ गभर्नमेन्टआनो लानाय मोनसे आसनि होननानै लायो जे हल गभर्नमेन्ट हिसाबै। दा जियानो जा जों बयबो आवगायबोनांगौ दानाय लुनायखौ। बियो हयथ'बा गोबांनि थाखाय फुल टाइम जाजोबनाय नङा, आरो बियो पार्ट टाइमबो जालांगोन सोरनिबा थाखाय, बा मेइन प्रफेसन जायालासिनो साइड प्रफेसन जानो हायो, नाथाय बेखौ लांफाबाय थानांगौ।